बापरे माथो ओंखाम गोजासोलै माथो बेदरबो गैया आयै मैयानि बेदरा मा जाखो माबेनि बेदर नुलायखो मैयालाय मा बेदर संनायनि मैया हरावबो माथो बेदरानो गैखायामोन दालि जहलसो संनाया आं सन्थला मोननाव जाहैदोंमोनलै ओमफ्राय जोंहानालाय मानोथो बेदर गैयै जाबाय थाखोब्रा जेखौ मोनजादों बेखौनो जा मालायनाव उदां उदां थाहैबाय थाग्रा मानसिया सैमा बांग्राफोरबायदि बेरायहैबाय थाग्रा मानसिया जानोबाल' न'आव फैगोन आरो गोथाव गोथाव ओंख्रि नागिरफैगोन गैया जेखौ मोनदों बेखौनो जा आरो जायाबा था अमानो हैजोबगोन आं देलै दे जानोसै आरो ओंखाम जाखांनानै खारलायदो बे अमा फाग्लाजों आला आंखौसो होनबाय नामाब्रा उदां उदां लोगो जाबाय थागोन हा लोगो जानाङा होननानै बुंखादों आङो होमबाबो खारफाबाय थागोन सानसे बे अमा राजाजोंनो फानजागोन नों मादै ए माथो अमा राजासो फै फै जिराय फै नै बे सैमा बांग्राखौनो रायबाय थादोंमोन आं दे आंबो जेबो खोनाखायाखै ओइ अमा राजा बिमाया रायनायखौ खोनाजोब्बाय नामाब्रा खोनानायलाय खोनाबायलै नोंसोर बिमाया माथो आंखौ अमा फाग्लासो होननानै बुङोलै बोरै जाबावनांगौ जाखोब्रा आंजों लोगो जाबा बिराद रागा जोंखायो माथो जोङो बयनोबो बिमाजों रागा जोंजाबाय थायो आंहा नोंल' रागा जोंजायालै आंबो रागा जोंजायो जेसेबां हौवासा लोगो दं बिमाया आंखौ गिखाजोबखायो बेफोरखौ पात्ता लाबाय थायालां आच्छा मानो फैनायमोन नों देलाय ओंखाम जाग्रोलाय मोनसे खामानि दं मा खामानिब्रा बे हाफांनि नायनो फैनाय हौवाया मा मावोलै आच्छा आलाय मास्टार साख्रि नों मोनलालै हाफांखौ नों मोनला मानो नांगौ आंनोलाय हाफांखौलाय जायखिजाया सोंदोंसोब्रा हाफाङा सोरजों हाबा जासिगोन होननानै मास्टार साख्रि मावो सातगाथोन दैमा बारनाय गामिनि आच्छा थाइबानि लारु थौलाय नायहैना फैनाय हौवाया माबायदि थोद मा जेरावबो लिङोब्रा थौब्राथ' दिनै सानसेखौल'सो लिंदों आं आच्छा दे ओंखाम जानोसै आं थाब जादे ओंखामा माबायदि गग' गागा मन'लाबायनो हानांगौ जाखोब्रा थाब जानो हायाबा जाफाना होनसै नामा आं ओंखामखौ नै जाफानसैयानो आं आया जाफामारगोन नामालै नोंलाय जाफागोनथ' आरो नों जुदि थाब ओंखाम जाखाङाबा आं जाफाना होनसैब्रा र' जागोन मा जाफालाबायनांगौब्रा ए हुइनाबा लान्जाय थेमफात फात सिखाव आंनि बेदर दोननायखौ मानो खावखुमा जाबाय थायो नों आं जायाखैनो ना आं जायाखैनो नों जायाबा आंनि बेदर भाजिया माब्रै जोबनानै थाबाय थायो आंनि बेदर बाहागोआ माब्रै जोबनानै थायो हारसिंनो सोर जाखुमायो मावजियासो जायो जोंहानावथ' मावजिया गैया मालायनि मावजिया माब्रै जाफैनांगौ जाखो आं इसिबां मोजां खोबनायखौ नों जादोंना दलथे दिहुननानै हरफिन आंनो बेदरखौ खुगाजोंनि बेदरखौ माब्रै बिफिनगोन आं नों जेब्लाबो आंनि बेदरखौ जाखुमा होबाय थायो दानो गाथारगोन आं नोंखौ आइखौ लिंहरबाबो गवा नोङो नोंखौबालाय दांथारगोन थांनै दुमफाव मा बेदरनिल' नांलायबाय थाखोबाल बिब' फंबाय माबाहाय बेदरखौनो जायै होखुमाबाय थायो आं बेदरखौ उनाव जाफिनगोन होननानै दोनबाबो खोबनानै दोनबाबो नागिर जायो बागो सिङाव सिन्थाय दोनबाबो नागिर जाखुमायो आंहाथ' बे नागिरना मोनि मोनसेबो जायगायानो गैला जेराव बेदर दोनो बेवहाय मावजि बायदि मोनामसु जाखुमाहैखायो आयु बाला बिदिसो आरो नों नाङा माथे बहा थांदों बोरा बेदरा बेदरनि दावरावखौ जाबाय थाथ'नांला बाल हाफां मोननाव थांनांगौआ मा जाखो माथो नोंखौबो लिंहरदोंनो हाफाङा लिंहरदोंमोन माबा हौवा लागोना साहा मोजां फुदुंनानै होनांगौनो ओंखाम ओंख्रि संनानै होनांगौनो आयु बाला नोंसो संनानै हैनोसै आरो मैया हरनि 12थायाव बेखौनो खोन्थाहरनो फन खालामबाय बाल बियो थौदे होमबालाय थौदो ओमफ्राय नोंहालाय दाना माथो बिराद खुसि थाथारोहाय माहाय खुसिनि जाहोना नारजि बुदां आंखौ एफा गोसो थोबाय आङो थालखौनो मोनला मिथिबाय दा बेथ' सोमजेखौसो मोजां मोनोमोन आंखौ बोरै मोजां मोनगोन दाउथि जायो आंहा गावानो फाग्लि बायदि मोजां मोनबाय नारजि बुदांखौ दा नारजि बुदाङा मोजां मोनफिननायखौबो दाउथि जायो सेना लाजागोनहाय नोङो सोरजोंबा आयौ बाला नंगौना र' बाला दा मोनायाव आं नारजि बुदांखौ हाबा लानो थाखाय जि प्रेसार खालामहैनि आंखौ हाबा ला होनैनि जाजासै नोंबो बेलेग हिनजावफोरखौ हाबा लानोबो हागौ बियो बेनिखायनो आंनो हाबा लाग्रोनोसै आरो बिनि उनाव गदाय लाहोनोसै स्टेपनि गदाय लाहोनां दे थौ आलासिया मोनफैसिगोन बियो आच्छा र' थाइबानि लारु बे हाफां गालिया इसिबां थाबनो मानो हाबा जानो लुगैखोब्रा नोंहालाय माथो जाखोब्रा मालाय हाबा जानो नागिरनायखौलाय ना हाफांखौ दाबो बावनो हायाखै हाया जायो नामा हायो होमबाबो बिनि जानो गोनां हौवाखौ नायनो लुगैदोंब्रा दाबो गोसो थोखायोलै नोङो बांद्राय खोथा बुंनाङालै रागा जोंनांगौबा दानो जोगगासिनो जोंनानै खि गोरलै बारनो गोनां होमबालाय आं थांलालै थाङा जायनो माथो हाफांनि हौवाया सोर नाहैथारनि सोर खर' गाज्रि खाफाल गाज्रिया हाफां बायदि हिनजावखौ मोनो बेखौ नायथारनि हाफां बायदि मानसिखौ जानला मानला मानसिया हाबा खालामनो हायाब्रा आं बिराद मोजाङैनो मिथियो दे बेखौल' बुंगोन नों हाफांखौ बावनो हायाखै होननानै दाद बुरबाव नै बै गारियानो नामाब्रा नङालै
ओमफ्राय माबायदि नायखुमाहैगोनब्रा जोंलाय मोनथिगोन ना माबा मोनसे जागोनब्रा थौलाय हाफांमोननि न'सिमल' थाखुमा नायहैगोन ओइ दावसो देलाय हौवा गोदाना माबायदि नायनो आयौ बाला मोखांसो मानसावगोनहाय आं दानो नोंनि हौवाखौलाय आंलाय बोरै नुनांगौ जाखो आं बाहेरावनो थाङाखै थांलाय नायनानै फैलाय ओमफ्राय आं गोसो थोबालाय आं नायहैबाथाय होमबालाय नोंनि नारजि बुदांखौ आं लानोसै आयौ बाला थै मोना माथो ओइ फाग्लिफोर बांद्राय बिदि रायलायनाङा खोनाहैगोन दा बेखिनियावनो मोनसे फोसावनाय लोगोफोर नोंथांमोना बुङो जे आंखौ कमेन्ट नाया होननानै नायो आरो गगा मोननायनि सोमोन्दै नोंथांमोना गोबां रोखोमनि आंनो मुलि लिरनानै हरदों नङा होमबा गगा मोननायाव मा जानांगौ मा जानाङा धोरोम फुल माबा बिलाइ लगायनानै गन्थ'आव सोब दै गुदुं लों दै गुदुंखौ ओरै खालाम हाइजें माबा मिबि नोंथांमोना जेसेबां कमेन्ट हरो सासेनिबो मानसिखौ दोना दै गासिनिखौ नायजोबो ओमफ्राय नोंथांमोना जेखौ खालामनो खोन्थादों बेखौ खालामो नाथाय जेबो मोनसेबो खामानियाव होआखै दिनैसिमबो नोंथांमोना आं गगा मोनदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आंनो अन्नानै एडभाइसखौ दाहरथ'सै दे नोंथांमोना एडभाइस हरोबाबो बिराद मोजां हरखायो आं मिथियो नाथाय एडभाइसखौ लायाखै होननानै नोंथांमोना साननाङा खालामजोब्बाय नोंथांमोना जेखौ थिनो नोंथांमोना साननाङा जे खालामाखै आंनिखौ मालायनिखौसो खालामदों खोमा होननानै बांद्राय आंनि गन्थंखौ लानानै एक्सपेरिमेन्ट खालामबाय थायोब्ला आंहासो प्रब्लेम जागोन बेनिखायनो नोंथांमोना अन्नानै आंनो बोरल' हर ओमफ्राय इदि खालामनानै खोन्थाहरना दे जेबो जेरावबो हामा बेयो थाखासिगोन आंना जोनोम अब्लाबो आं नाजाबाय थागोन आं माबोरै खालामबा हामो दे लोगोफोर थ' नोंथांमोना जाय बिथांमोना गोदो गोदायनिफ्राय लाब्रा नायगासिनो नोंथांमोना मिथिखायो आंहा गन्थंआ एसे प्रब्लेम दं होननानै एसेयावनो जानाय खोनाबायानो थायो नोंथांमोना थ' एसेबां सिन्था खालामनाङा आं मोजाङैनो दं अबयसे आं बांद्राय मोजां नङा आं सानबा 6 दिनानो जाबाय आं लोमजाबाय थानाया ओमफ्राय खुगायाबो उसुबिदा जागासिनो अब्लाबो नोंथांमोननो खोन्थानोसै आरो माने नोंथांमोननो खोन्थाहरनांगौ आरो ना नोंथांमोनाबो जिहेतु आंनि फेमिलि मेम्बारमोन नालाय अके भिडिअखौ इन्जय खालामफिनलायदो आं हौवा गोदानखौ नायनानै फैनि थांलाय नायनानै फैमारलाय अके हाफां नों हौवा गोदाननि फट'खौ नुवाखै होमबा नुवाखैहाय नायफैखालि नायगोन होननानै ओमफ्राय जोङो साहाखौ बिदि लानानै गसंना थाबाय थानोसै आरो साहाया गुसु जाबा नोंहासो बिदि गसंहोबाय थादों दा आंखौ आंहा ओंखाम संनांगौ संगोन साहा फुदुंनांगौ फुदुंगोन आरोहाय आंहालाय माथो जेरावबो खामानि मावनायखौल' मोनखायो जेबो नङा दे दंफाव आयौ बाला हौवा गोदानानो फैयाखै खोमाहाय मा हौवा गोदान फैयाखै सोरबा बैसो जानाय थां माथांसो नुहुरबाय आङो थारमाने हौवा गोदाना फैयाखै दां बिफाफोरखौसो थिनहरदों खोमा आला बोरायसो नङाथ' आंखौ नायनो फैनाया बोरायालाय बहा नायनो फैनांगौ जाखो नोंखौलाय नोंसा आइ आफामोना मालाय इसिबां जाम्बिया आरो जियानो जाया मानो बालनि साथाखौल' हैना फैनोसां ओमफ्राय आंनि बिमायालाय आलासिफोरजों रायलायगासिनो थुदो साहाखौ हैनोसै अके फाव लानानै फैदो जुसखौबो आं थाङाहाय मा दावसो देलायनो लानानै थांबा अके दंफाव खिजायो ह हा जावैसो जागोनाबा सोर सासेयाथाय मोजाङैबो सिनायलाय लाङासै आंनोमोन मादै आंनो दे मोजाङानो जाबाय हा नोंसाजोआलाय बोर लिंहरदो बिमा हाफांखौ लिंहरा मानो र' लिंहरनि आं आइ हाफां नै आलासिफोरनो साहाखौ होफैदो हाफाङाय बेनो आलासिया दे खुलुमदो खुलुमबाय जोबोर समायना मा क्लासाव फरायगासिनो दङ जारौ आं देग्लाय TDC सेकेन्ड इयार दे मोजाङानो जाबाय दे साहाखौ होदो हाफाङाय जानो गोनां जावैसोआ हनै टफि हमनायानो औ आंनो जारौ आंनि मुङा गान्दौला राजा गान्दौला राजा बेथ' इसिबां बोरायबाबो गोसोआ बोरायाखै आरो आं नोंनो मा नांगौ गासैखौबो होजोबनो हायो बोराय मानसियासो सिख्ला मानसिफोरखौ मोजाङै दोननो हायो एसेबां बोराय आरो बियो न' सिङाव थलाय अके गुमै गोदान साहाखौ गोसो होना लोंदो दे जागोन दे बिहावसो नोंसाजोआ आंखौ बासिबाय नामा बासियाखै जावैसो दानि सिख्लाफ्रा एसेबाबो खुगाया बारा जेबो नङा आं बुजिखायो एसे एनै बासिनाया थाखायो अब्लाबो जेबो सानथारा आङो हाफां मा आखल बेलाय एसेबां बोराय हौवाखौ माबायदि बिजामादै खालामनो सानखो नोंलाय बोराय जाखो मा जाखो एसेल'सो बोरायदों दा मालाय साख्रि दं हा हु दङ नोंखौ लांनानै मोजाङै फिसिगोन ना माथो जाखो होमबाबो एसेबो साइस गैया आरो आंलाय सोरबा सेंग्रासो नायनो फैदों सानदों बर' फिल्मनि एक्टरफोर बायदि बे बोरायजों थाङा माथां नों थाङा होनबानो जागोन नामा हौवा नांगौ बुंनायखाय हौवा नागिरना होलायबाय दा बोराय होननानैसो बुंलायबाय जाया होनबा जाथाराहाय जाथारनांगोन बिजोंनो रादायफोरखौ खाखाहैनोसै आंहा
मोननाङा दे नोंनि नायफैनाय हौवाखौ मिनिनो ओंखारदों आयौ हाला बारा मिनिनाङा लानो गोसो जादोंबा गावबागाव लाहैथां आंना नार्जि बुदाङानो दंखायोसै बाला नोंनि बे हौवाखौलाय मानो नांगौ आंहा हाबा मोनजाबानो जाबाय ना दंफाव आंहाबा मा जादों आंखौ जेबो बुंनाङा आंहाबो हांथोनो मोनगासिनो दं गगा मोननाया बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय गुड नाइट